हेलो लोगोफोर नोंथांमोनखौबो बे आंनि गोदान भिडिअ बरायहरनो थाबाय गोबावनि उनाव दिनैसिम नुजाफैलायबाय नै जोङो ना आनारस जानो नागिरदों आरो मैया हासबेन्ड लाबोनायनि बेखौनो लगायनानै जानो नागिरदों नोंथांमोना नायलांदो जों लगायनानै जानायखौ आनारस लाबोदोंमोन थाइथाम ओमफ्राय मैया थाइसे जाबाय ओमफ्राय दिनै नै बेखौ जागोन नै ओरैबायदि मोजां नै गोथावल' मोदोमदों नै बेखौ लगायनानै जानोसै नोंथांमोना नायदो जोंनि लगायनानै जानायखौ गोबावनि उनाव दिनैसो जानो नागिरदों जोङो मोनजाखायाखैमोन तुमुलबो दङ नै माने जानायमोन इयो दहायो नै फिथाइ सामथाइल' जानो बियो इयो नै तुमुल बेगनानो गैया नै इयो थाथोंसै बेखौबो जादों नै तुरुमजा ना मा होनो वाटारमेलनखौ बर'आवनो फिथाइ बेखौबो जादों आंथ' बेखौ जाखाया बेखौ गोथाव मोना आं तुमुलखौ गोथाव मोनो बेखौ गोथाव मोना आङो नोंथांमोना नायलांदो जोंनि लगायनानै जानायखौ दे लोगोफोर आंनि खामानिखौ हानानै होबाय नै इयो मावनानै होबाय हाय होन लोगोफोर जानाय दिनैखौ मा बियो मा नुदों बेखौ वाटारमेलन नङाथ' ये पाइनएप्पल अनारस पाइनएप्पल नोंथांमोना नायलांदो नै जानो लुबैथारबाय नामा जासान्दिसो फिथाइ सामथाइखौ जानो लुबैयो गोमोनसिनबो खालामनाय जायो गोमोनसिना गोमोनसिन गैयामोन मैया जानायालाय एखे ना इयो नै आनारस बिगुरखौ हाखांबाय सामब्राम गुफुराबो नै सामब्राम गुफुर बानलु दुन्दियाखौ होला दुन्दिया दंमोन होनबाबो ग्रिसा जानो लुबैथारबायनो नै One, 2, 13, 14. 1, 2 sudah. Mira. Aku nang ligur. Hei, klmna ro. Ang hanisay. One, 3, 4, 6, 7, 8. 1 निफ्राय जोनांगौ 1, 3, 4, 5, 6, 7, 9, 10. ग्रिसा लेखा हायाखै मोनजाया काउंट करो कितना है कृषि कितना है काउंट करो मम्मी Count. हाँ सामने से ना ये लाइटन हाँ जाओ दी आखायाव हागोन जाओ ना दे अब ये बेना नङा मोनसे जानायनिसो आङो गोदो नोंनो फानलु होखायाना फानलु जानो हायाना फानलु होनाङा दे बाबा होनगासिनो लगायबाय बेखौनो जागोन दे दा हाबावगोन मोनसे इखौ जेबो होआखै जोङो सामब्राम गुफुरजों बानलुजोंल' होदों दुन्दिया होआखै संख्रि होखानाय माबायाव एसे होदों आं
Ini aku tahu nggak? Aku nggak malu. Caranya ya, harus kok. Terus berhasil mengingat. Terus hidungnya ketutup. Ini aku tahu nggak apa bina? Lain medan dong. Ini aku tahu nggak tuh mana? Jadi Betul. Enggak. Tuy không biết sao đi mà tùy bảo tuy ăn không phải gì đấy rồi mà ăn đi còn thử Enggak. Semoga baik tanese. Oma video songan nih. Oma video ni cuy. Hasilnya lwgwnw ini nagirdों माबायाव केमावहाय lwgwnwहाय बाङालिना राभा होननानै बुङोखाय अमा बेदर जायो नुयो दस्रा हारिबाबो ओमफ्राय अमा बेदर जानो बिबाय थानायखाय संनानै हैनो नागिरदों आरो दिनैहाय 1 केजि संदों ओमफ्राय संगासिनो दङ मोनथ'वाखै अमा बेदर जायो नुयो